स्वाधीनता जानायनिफ्रायनो 1947निफ्राय थांनाय 2003नि 10 फेब्रुवारि सुक्ति जाजासिम बे ओनसोलनि परिबेसा बे ओनसोलनि थासारिया ओरैबायदि गोग्लैसोनायमोन बेखौ जोङो रावजों खुगाजों सलन बलनजों जों बेखौ फोरमायनो हाया। लामा मोनसे गैयामोन, दालां मोनसे गैयामोन, स्कुल कलेजनि अबस्था जेबो गैयामोन। दिनै 2003नि 10 फेब्रुवारिनिफ्राय बिपिएफ राजनिति दोलो बा हाग्रामा महिला सारा दैदेननायनिफ्राय दिनै बे बिटिसि ओनसोलनि 33 लाख जनसाधारणा दिनै मेगन नुबाय होननानै बुंनांगोन। दा दिनैहाय जोङो फारफ्रोमबो जोङो आवगायगासिनो दं। ओंखायनो आं खावलायगोन बे ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफोरखौ बिथांमोनखौ आं खावलायगोन बिपिएफ राजनिति दोलोजों थानानै बे ओनसोलनि जौगाखांनायनि बे ओनसोलनि भबिष्यतनि थाखाय जाहाथे बिपिएफ राजनिति दोलोखौ फैबाय थानाय जे सोलिफु 2026 जे एप्रिल दानाव जानो थांगासिनो थानाय जे एसेम्बलि इलेक्सन बेवहाय लैहोर फैनानै बिपिएफ राजनिति दोलोखौ सहाय सहायता होनानै देरहासार खालामनानै फैबाय थागोन समाव जोङो जोंनि गथ' गथायनि इयुन जोंनि बे ओनसोलनि परिबेसखौ जों जाहाथे बानायलायनानै लानायनि जे परिबेस बेखौ जाहाथे जों मोननो हायो। बेनि थाखाय आङो एमसिएलए हिसाबै बा बिटिसिनि सासे इएम हिसाबै आङो गोरबोनिफ्राय बयखौबो खावलायदों फैबाय थागोन समाव निस्सय जोंजों थानानै जोंखौ आरोबाव गोख्रोंनिफ्राय आरो बांसिन बे रायजोनि जौगाखांनायनि खामानि मावनो जाहाथे थुलुंगाखाङो बेखौ आङो गोरबोनिफ्राय खावलायो। दिनैनि जे फार्स्टआ मोनबा गेरेन्टि जे प्रग्राम रायजोफोरनो जे थांनाय 2025नि जे बिटिसिनि इलेक्सन बेवहाय मानगोनां हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिपिएफ राजनिति दोलोआ बा हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव जे जोङो रायजोफोरनि गेजेराव थांनानै जे मोनबा गेरेन्टि जेरै इयुथखौ बोरै साबलम्बि खालामनो हायो बिनि थाखाय इयुथ सेल्फ एमप्लयमेन्ट प्रग्राम मोनसे आनिफ्राय एकदम दुखिया गरिब मानसिफोरनि थाखाय जोङो बिथांमोननिबो साबलम्बिनि थाखाय 50 कौटि फैसा धार्य खालामनो जे खोथा आरो बिनि उनावहाय सेनियर सिटिजेन बिथांमोननि नामाव जोङो 5 कौटि आरो फिजिकेलि चेलेन्ज बिथांमोननि नामाव जों 5 कौटि आरो जोङो हा पाट्टा बे जों मोनबा गेरेन्टिखौ जों थांनाय इलेक्सन नि सिगां जे रायजोफोरनि गेजेराव थांनानै जों जेरैबायदि खोथा होदों बे खोथा बायदियैनो जेरैबायदि जों प्रतिश्रुति होदों जेरैबायदि कमिटमेन्ट होदों बे कमिटमेन्टखौ जों दिनै मोनसेनि उनाव मोनसे समष्टि बारै समष्टि जों बेखौ मावफुंलांगासिनो दं। आङो दिनैहाय बेखौसो बुंनो लुबैदों बे ओनसोलनि 33 लाख रायजो राजानि जानानै बा बिटिसि बासि जानानै मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौसो आं बे ओनसोलनिफ्राय बे जायगानिफ्राय आङो धन्यबाद होनो लुबैदों आरो बिथांखौ धन्यबाद होदों। मानो होनोबा जोंनि गरिबफोरनि जे दुखु गरिबफोरनि जे जारला जन्थ्रनाजों भुगिनानै जे रायजो खुंनाय आरो जोंनि सेंग्राफोरनि जे बेखारनि समस्या आरो जोंनि फिजिकेलि चेलेन्ज बिथांमोननि जे समस्या आरो सेनियर सिटिजेननि जे समस्या बेखौदि सानखांनानै गावनि गोसो गोरबोनिफ्राय सानखांनानै जे बेखौ बिथांमोनखौ मदद खालामनो ओंखारबोनाय बा बिथांमोनखौ मदद खालामनांगौ होननायखौ आं आसरितसो मोनदों। ओंखायनो आं बाख्नायदों, ओंखायनो आङो बिथांखौ धन्यबाद होनो लुबैदों। बे ओनसोलनि बिटिसि बासि हिसाबै आं बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर होगोन आरो फैबाय थागोन समाव निस्सय जोंनि सरकारा बिपिएफ राजनिति दोलोनि सरकारा हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव निस्सय रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय रायजो राजाफोरखौ जेरैबायदि इस्टाब्लिश खालामनांगौनि सार्थआव सामाजिक भाबै लांनांगौनि सार्थआव अर्थनैतिक भाबै जों जौगाहोनांगौनि बेलायाव राजनिति भाबै जों हसेतन लाबोनांगौनि बेलायाव जोङो थांनाय 2003निफ्राय हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि जे सासन भारखौ लादों बे सासन भारखौ लानायनिफ्राय हयथ' जोंनि बे ओनसोला राजनितिया मा जिनिस रांखान्थिया मा जिनिस सामाजिकआ मा जिनिस जों बेखौ जों सिनायनो बुजिनो हाबाय होननानै आङो बुंनो लुबैदों। मानो होनोबा थांनाय स्वाधीनता जानायनिफ्रायनो 1947निफ्राय थांनाय 2003नि 10 फेब्रुवारि सुक्ति जाजासिम बे ओनसोलनि परिबेसा बे ओनसोलनि थासारिया ओरैबायदि गोग्लैसोनायमोन बेखौ जोङो
रावजों खुगाजों सलन बलनजों जों बेखौ फोरमायनो हाया लामा मोनसे गैयामोन दालां मोनसे गैयामोन स्कुल कलेजनि अबस्था जेबो गैयामोन दिनै 2003नि 2003नि 10 फेब्रुवारिनिफ्राय बिपिएफ राजनिति दोलो बा हाग्रामा महिला दैदेननायनिफ्राय दिनै बे बिटिसि ओनसोलनि 33 लाख जनसाधारणा दिनै मेगन नुबाय होननानै बुंनांगोन दा दिनैहाय जोङो फारफ्रोमबो जोङो आवगायगासिनो दं ओंखायनो आं खावलायगोन बे ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफोरखौ बिथांमोनखौ आं खावलायगोन बिपिएफ राजनिति दोलोजों थानानै बे ओनसोलनि जौगाखांनायनि बे ओनसोलनि भबिष्यतनि थाखाय जाहाथे बिपिएफ राजनिति दोलोखौ फैबाय थानाय जे सोलिफु 2026 जे एप्रिल दानाव जानो थांगासिनो थानाय जे एसेम्बलि इलेक्सन बेवहाय लैहोर फैनानै बिपिएफ राजनिति दोलोखौ सहाय सुबिदा होनानै देरहासार खालामनानै फैबाय थागोन समाव जोङो जोंनि गथ' गथायनि इयुन जोंनि बे ओनसोलनि परिबेसखौ जों जाहाथे बानायलायनानै लानायनि जे परिबेस बेखौ जाहाथे जों मोननो हायो बेनि थाखाय आङो एमसिएलए हिसाबै बा बिटिसिनि सासे इएम हिसाबै आङो गोरबोनिफ्राय बयखौबो खावलायदों फैबाय थागोन समाव निस्सय जोंजों थानानै जोंखौ आरोबाव गोख्रोंनिफ्राय आरो बांसिन बे रायजोनि जौगाखांनायनि खामानि मावनो जाहाथे थुलुंगाखाङो बेखौ आङो गोरबोनिफ्राय खावलायदों। माखासे खौरां बिजोङाव गोसारदों सार जिहेतु नैबे लाइमोनफोरनो होनाय जे 2 लाख रां बियो न'खरसेयावनो साथाम साब्रै मोनदों होननानै बेबायदि गोसारगासिनो दं बेखौ मा फोरमायगोन सार? थ' बेखौ हयथ' बिदिनो हाजार जननि गेजेराव हयथ' मोनसे मोननैया भुल जादों जानांगौ बेखौ जोङो थिग खालामफिनगोन बेखौ जोङो थिग खालामफिनगासिनोबो दं मोनसे मोननै भुल जायाखै नङा जानोबो हागौ हाजारनि गेजेराव मोनसे मोननैया भुला थालांखागोन बे स्वाभाबिक ओंखायनो आङो जाय बिथांमोना मोनाखै बिथांमोनखौसो आं खावलायनो लुबैदों जे संजमैनो था जोंनि सरकारा जोंनि बिपिएफ राजनिति दोलोनि सरकारा हाग्रामा महिलानि दैदेननाय जे सरकार बिपिएफनि जे सरकार बियो मात्र गोरलैसो दिनैसो जन्म जादों होनबाबो इसिबां गोरा गिदिर बाथ्रा नङा मानो होनोबा दिनैसो फार्स्ट मास जानो थांगासिनो दं 150 दिनसो जानो थांगासिनो दं जों 1825 दिन जों समाय मोनगासिनो दं 5 बोसोराव जों 1825 दिन जों समाय मोनगासिनो दं बेवहाय मात्र दिनैनि दिनाव 150 दिनल' बाबेनलांदों ओंखायनो आङो बे ओनसोलनि मोनफ्रोमबो सखि खुनियाव थानाय जोंनि बिसारि मोनै बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों गोरबोजों आं खावलायनो लुबैदों जोङो इलेक्सननि उनावहायनो एसेम्बलि इलेक्सननि उनावहायनो जोङो बेबायदि अनसुंथाइखौ जोङो मावलांबाय थागोन खालामलांबाय थागोन आरो जोंनि गथ'फोरनि जोंनि इयुनखौ जोङो मोनसे गोजोर मोनसे खालामनो थाखाय जोंनि बिपिएफ राजनिति दोलोआ बा जोंनि सरकारा बा जोंनि मानगोनां हाग्रामा महिला सोरा निस्सय रायजोफोरनि गेजेराव थांनानै खामानि मावगोन जोङो बेखौ बुंनो हायो। बिपिएफ राजनिति दोलोनि बेलायावथ' गोदान बाथ्रा बुंनांगौ बायदि आं सानाखै मानो होनोबा थांनाय बिपिएफ राजनिति दोलोआ जन्म जाजेननायनिफ्राय दिनैसिम बिपिएफ राजनिति दोलोखौ खुनु राजनिति दोलोआ फेजेननो हायाखै मानो होनोबा थांनाय 2020नि जे बिटिसिनि इलेक्सन बे इलेक्सनावबो जोङो 40थानि गेजेराव जों 17था सिट मोननो हादों बेवहायबो जों बिपिएफ राजनिति दोलोआनो सरकार दानायनि सुबिदाखौ जोंनो रायजो राजाया होदोंमोन थांनाय 2003नि 10 फेब्रुवारिनिफ्राय जेरैसिम दासिम दिनैसिम खुनु बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिया बिपिएफ राजनिति दोलोखौ नागाराखै ओंखायनो दिनैबो बेनि बिथिक्रम नङा बिपिएफ राजनिति दोलोनि बिजाथिखौ फैबाय थानाय बे एप्रिल दाननि जे एसेम्बलिनि इलेक्सन बेवहाय निस्सय गाजा गोमजायै भट होनानै जोंनि बिजाथिखौ देरहानायाव मदद होगोन होननानै आंहा बिसास दं आरो आं खावलायगोन जोङो बिपिएफ राजनिति दोलोआ खुनु रायजोखौ लानानै जों राजनिति खालामाखै जों रायजोखौ लानानै राजनिति खालामा रायजोफोरनि थाखायसो जों राजनिति खालामदों रायजोफोरनि सार्थनि थाखायसो जों राजनितिखौ खालामनो ओंखारदों बहा दालां नांगौ बहा स्कुल नांगौ बहा कलेज नांगौ बहा दंग' नांगौ बहा लामा नांगौ बे जोंनि उद्देश्य लक्ष्य जोङो गोजोन खौसेथि आरो जौगानायानो जोंनि मुल मन्त्र हिसाबै जोंनि बे ओनसोलनि रायजो राजा आरो आसामनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिया मिथिगौ बिपिएफ राजनिति दोलोनि निति आदर्शआ मा ओंखायनो आङो आसा खालामदों बा जों आसा खालामदों बिपिएफ राजनिति दोलोखौ नागारनानै खुनु गुबुन राजनिति दोलोनो भट होनानै देरहासार खालामनायाव दिनैनि दिनाव गार'आनो जा बर'आनो जा राजबंसियानो जा माइन'रिटियानो जा बिपिएफ राजनिति दोलोजों थागोन भट होगोन देरहासार खालामनायाव मदद खालामगोन।